रोजा रोजा साबायखर बावनाय थाग्रोबाय। नैथियावनो जाहैबाय दिनै जोंनि बर' हारिनि माखासे बेले बेजे जानायजों लोगोसे गोबां मानसिफ्रा दिनै गोबां दुखुआव दं। बिनि थाखायनो आं जाय बिथांमोना दाख्लैनिफ्रायनो जों मिडियायाव नुबाय थादों जे गोबां सोरबा गाबदों, सोरबा बिदिनो न' सिफाय जानाय, सोरनिबा बिदिनो उन्दै उन्दै गथ'फोर थानो थाखाय खस्थ'। बेखौ लानानै दिनै आङो मोनसे गोसोआव सानखांनाय फैदों जे जोङो जोंनि थानायखौ नायोब्ला आरो बिथांमोननि थानायखौ नायोब्ला बिथांमोना बिराद दुखुआव दङ। मानो होननानै बुङोब्ला जोङो मोजां जायगायाव थानानै बिसिनि दुखु खस्थ'आव थानायखौ नायनो हायैलाय बिथांमोननो आं जाखिनि आंनि हानाय बायदि केपासिटि बेखौ बिथांमोननो आङो दिनै प्लास्टिक आरो माखासे माइरं दिनै आं बिथांमोननो लाबोदों। दिनै आङो बियो आंनि थाखाय जथेस्थ' नङा, अब्लाबो दिनै बिथांमोना गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों थानायलाय बिथांमोनखौ आङो जाखिनि हायो आं बेखौ सहायखौ होफैदों। आरो बेखौ जे आं होफैदों बियो सोरबा राजनितिकनि सोरबा लिडार बा सोरबा गोनां गिदिरखौ सोरखौबा माइनास खालामनाय बे नङा। बियो जाहैबाय गोसो जायोब्ला मानसि मावनो हायै जेबो गैया। मानो होननानै बुङोब्ला जोङो बयबो होनो गोसो जायोब्ला जों होनो हायो। बेनि थाखायनो सोरबाफोर जुदि आरोबाव बेफोरबायदिनो होनो गोसो दङब्ला बिथांमोननि गाबनाय आरो बिथांमोननि दुखु खस्थ'आव थानाय बिथांमोनखौ सहाय होफैनो थाखाय आं खावलायदों। आरो जे बुस्थुखौ दिनै आं होफैदों बे बुस्थुआ आंनि माबा मोनसे सोरखौबा बखिनाय बा बुंनाय आरो राजनितिकनि बेलायाव थांनाय बिदि नङा। अननानै आंखौ गाज्रि मोननो नाङा। जोंनि दिनै लिडारफोर दङ, सारमोन बिथांमोना दिनै सोरनिबा दुखु जाफानाय आरो सोरनिबा गाबनायाव फालि जानानै हुगारहैनाय बिसोर सासे मानसिनि मावनांगौ मोनसे दायित्थ'। दिनै जोङो बेफोरबायदिखौ मावनो हायै जेबो गैया आरो जों मानसिया मावनो हायै जेबो गैया। बिनि थाखायनो आं बेखौ फिसा बुस्थुखौ आं दिनै लाबोना आं दिनै बे दुखु खस्थ'आव गोग्लैनाय मानसिफोरनो बे बुस्थुखौ आं होफैनाय जादों आरो। बे हाखौथ' जों सोरबा मानसिया बिथांमोननोथ' होनो हाखाया। बेथ' सोरखारनि आखायाव थाबाय। दा गोबां मानसिफ्रा धोनि न'खरनिफोर दं बा बिदि अननो हानाय मानसिफोरबो दङ। नाथाय बिथांमोना दिनैसिम होफैथ'वाखै बा उननि समावहाय होफैनो थाखाय मा बुंगोन? बेखौथ' आं फ्राय सिन्था खालामदों जे गोबां मानसिफ्रा बिदिनो हादानाव थानायाव सिगांनि बेलायावबो जों नुदों नुनाया, अब्लाबो माने बुस्थुआ जादों जाहैबाय बिथांमोनखौ होयैनि सिगां बिथांमोननो मोनसे इनफरमेसन होनानै बिथांमोनखौ एसे साइड जाहोनानै बिथांमोननि माखासे बुस्थुफोरखौ दिनै माबा मोनसे खालामनो गोसोबा खालामनो हागौमोन। दिनै आं बेखौल' मोनसे दुखु मोनदों जे बिथांमोननो इनफरमेसन होआबालानो बिथांमोननि सोरनिबा आं खोनानायाव सोरनिबा माइरं खामदों, सोरनिबा जि जोम खामदों, सोरनिबा थोरसि लथा खामदों होननानै आं खोनादों। दिनै बेफोरबायदिखौ माविनि सिगां इनफरमेसन होनानै जाहाथे बिथांमोना मावोमोन जों दुखु मोनदों। आरो जोंल' नङा, बिसिबां मानि बे चेनेलखौ नायगिरि बिथांमोन आरो दस्रा जाथिफोरनि दस्रा जायगानि मानसिफोर जोंनियाव बिसिबां आसामाव बिसिबां मानि चेनेलखौ नायगिरि बिथांमोना दिनै नुनानै बयबो दुखु मोनदों। आं बेखौनो खावलायनो सानदों जे बिथांमोना जाहाथे थानायनि बेलायाव माबा मोनसे सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनो आरो बिथांमोननि जि दुखु दाहायाव दङ, सोरबा फरायनाय गथ', सोरबा बिदिनो जि जोम खामजानाय, सोरबा बिदिनो माइरं दैरं खामजानाय, बिथांमोननो जाहाथे बयबो थांनानै अननानै जाहाथे जाखिनि हायो बेखौनो जाहाथे बिथांमोना होयो। दिनै आं मोनसेल' खोथाखौ आं सानो आरो आं मिडियायाव बारंबार आं बुंबायबो थायो। दिनै सोरबा बायदिया धोनि मानसिबाबो दिनै सोरबा गैयि मानसिखौ अनसुंथाइ होयिखौ आं मालाबाबो बेखौ आं धोनि होननानै साना। आरो जाय मानसिया गावनि पकेटाव थानायखौ माखासे दोननानै माखासेखौ जुदि होयोब्ला बेखौसो आं माहाजोन धोनि होननानै आं सानो। मानो होनना बुङोब्ला जोङो धोनि थाखा फैसाखौ नाया, जों मानसिनि गोसोखौसो नायो। आरो आंल' नङा, अनेक मानसि दिनै जोंनि जाय मानसिफ्रा बर' बिमा बा जोंनि जाथिनि हारिनि बर' हारिनि मानसिफ्रा गासैबो बिदिनो जोब। आरो जाय मानसिफ्रा धोनिल' खिन्थु गोसोआ गुसेब, खिन्थु गोरिब खिन्थु बिनि गोसोआ गुवार, बेखौनो बुंनो खावलायनो सानोदि बिथांमोनाबो जाहाथे दिनै आं
जेरै होफैदों बेफोरबायदि जाहाथे बिथांमोनाबो अननानै एसे जा हायो बेखौ होयो आरो आं होनायखौ आं दुग्गानाय गोसो आं खालामनानै लाया मानो होननानै बुङोब्ला आं बेयावल' होआखै आं सारिय'फाले जोंनि बिटिसिआव जेरावखिया प्रब्लेमाव दुखुआव गोलैया मानो आं बेयावनो बिथांमोनजों थाङो जगाजग लाहैयो आंनि मोनसेल' थांखिया बेनो जे आं रायजो राजाजों अरायसम थागोन आरो रायजो राजाजों आङो सोरनिबा गाबनायाव आङो फालि जानानै आं मेगननि मोदैखौ आं फुगारना हैगोन बेनो आंनि मोनसे थांखि होननानै आङो अरायसम आं नाजालांबाय थागोन आरो आं आवगायलांबाय थागोन आरो